खुलुमबाय लोगोफोर। एक्सेलाव सेल्स रिपर्टखौ मारै दिहुनो, मारै डिसकाउन्ट होयो, मारै नेट टटेल दिहुनो, बेनि सोमोन्दै आं एसे आंनाव जा नलेज दङ, जाखिनि नलेज दङ, बेनि सोमोन्दै भिडिअ बानायगोन। नोंथांमोननो आङो बेनि सोमोन्दै फारि फारि खोन्थालांसै। दा डिसकाउन्ट दिहुननो थाखाय जोङो मा खालामनांगोन? जेनेबा 20,000नि जिनिस बायनायाव नोङो डिसकाउन्ट होनो सानदों बा नोङो 500नि जिनिस बायनायाव नोङो डिसकाउन्ट 30%, 2%, 3% बेफोरबायदि आरो बेबायदि होनाय। जेनेबा नों गस्ला बायनो थाङोबा दखानफ्राव बेबायदि आरोना सिस्टेमा। दा आं डाइरेक्टलि खालामसै, नोंथांमोना मिथिखागौखा। जाय मिथिखागौ बिसोरनि थाखाय नङा, जाय मिथिया बिसोरनि थाखायसो बे भिडिअआ। दा स्टार्ट खालामदोनि। डिसकाउन्ट होनो इकुवेल टु if, इफखौ बानायनानै, इफखौ बाहायनानै अपेन ब्रेकेट C11। C11आ मा जादों? C11, C11, सि कलमाव दङ नैबे 2000आ, 20,000आ 11नि माबायाव र'आव दङ। दा नैबे थुनांगोन C11 is greater than less than 500 जायोब्ला, लेस देन 500 जायोब्ला जोंहा मा मोनगोन? निल मोनगोन आरो जेबो मोना। आं निलखौ होनसै, आंनि बायदि बानायलांसै आं। थारमाने बेहा जेबो मोननाय नङा आरो 500नि शपिंआव जेबो माबा मोननाय नङा, डिसकाउन्ट मोननाय नङा। आङो उल्था क्लस ब्रेकेट होफ्लांदों, सरि, अपेन ब्रेकेटसो जाजोबगोन बेयो। If C11 into 1000 जोंना C11 थांबायना, 100आव नों बेसेबां डिसकाउन्ट होनो सानदों? 100आव जाहैबाय आं जेन'बा 5% डिसकाउन्ट होनोसै। आं 5% डिसकाउन्ट होयोबा जों खमा होनांगोन, खमा होनांगोन C11आव, C11 into 5 by 100 पार्सेन्टनि माबा डिसकाउन्ट होनायनि फर्मुलायाथ' बिदिनो if open bracket 5% आं डिसकाउन्ट होबाय। बे 2000नि जिनिस बायोब्ला जों बेसेबां डिसकाउन्ट होनो? जेनेबा C11 less than 2000 जायोबा, ग्रेटार देनबो होनो हायो। ग्रेटार देन होनोबा खम एसे आलादा जायो आरो। नोंखौ गावनाब्लाबो लांथारगोन आं अनजालि सना, नोंखौ सेनाब्लाबो लांथारगोन आं अनसुलि सना। दैसा बानायनि जारौ सिख्ला मेगन बेस्रांनो मोनसे भुल जानाय नङा। 10% डिसकाउन्ट होनोसै आं, 10 बाय 100। मोनसे भुल जालांबानो जानाय नङा। If C11 जुदि 5000 जायोब्ला, 5000 जायोब्ला C11आ लेस देन 5000 जायोब्ला, लेस देन 5000 जायोब्ला सानफ्रोमबो नोंनि खाथि। आं बुलांग्रोजोबसै, 40% डिसकाउन्ट होनोसै आङो। जेनेबा 10,000निबा 10,000आव खमा होनो नाङा दे, खमा होयोबा जानाय नङा। इन्टु बेसेबां पारसेन्ट? 25% होनोसै। 35/100 comma if गोलाव जाथारो फर्मुलाया C11 10 30,000 जायोब्ला, लेस देन 30,000, 30,000 जायोब्ला, 30,000 जाबायना, 30,000 C11खौ आं डिसकाउन्ट होगोन 45% डिसकाउन्ट होनोसै आं, 45% डिसकाउन्ट नङा होमबा 2,000नि बायोबा नोङो 20,000नि बायोबा 9,000आनो डिसकाउन्ट मोनगोन नोङो। थिग बेबायदिनो ओरै गाहायाव बोबोबानो गासिबो जाजोबगोन आरो ओंखारजोबगोन। 2,000नि बायोबा 600 डिसकाउन्ट मोनगोन। नेट टटेलखौ मारै दिहुनो होनब्ला इकुवेल टु होदो C11, माने C11 गासै बेसेबां माइनास बेयाव ब्रेकेट होनांगौ, ब्रेकेट होदो अपेन ब्रेकेट minus D11 discount, थारमाने एमाउन्ट सेल्स माइनास डिसकाउन्ट, होमबासो जोङो नेट टटेलखौ मोनगोन आरो जों बेसेबां होनांगोन आरोना बेनो। होमबानो जाबाय, एन्टार होबानो जाबाय, 1,100 होबानो जाबाय, 11,000 होबानो जाबाय आरो बेनोसै। दा एसेखिनियावसै सेल्स रिपर्टआ। स' नोंथाङा आंनि भिडिअआव गोदानब्ला अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो आंखौ मदद खालाम, जाहाथे आङो फैगौ समाव गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनो हायो। आरो माबाफोर सोंलुफोर दङब्ला कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट खालामनो हागोन आरो लाइक बटनखौ थुनो दाबाव। नटिफिकेसननि थाखाय बेल बटनखौ थुनो दाबाव। खुलुमबाय, जै बर' हारिनि जै। आं बुंनोसै।